हाया बर' हारिनि अख्राङा समायना गोजोंसि आगोमा अलंबार हाथरखिया दिनै सिरिलांबाय बियो अरायनि थाखाय सिरिलांबाय बुंस'हायै गोरबोआव जों दाहा मोननांबाय बुंस'हायै गोरबोआव जों दाहा दिनैनि सान 5 डिसेम्बर आरो थांनाय 2019 मायथाइ 5 डिसेम्बर खालि बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि आरो रायथाइ बिजिरगिरि मानगोनां गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ रुंसारि जालांदों। बे साना जोंनि थाखाय गोसोखांजाथाव जारिमिनारि सान बेजों लोगोसे दुखुनि सान। बर' हारियाव जोङो सासे गेदेमा सुबुंखौ बै सानखालिनो जों खोमानानै लानांदों आरो बियो इसोरनि सोरजिखान्थिखा जोङो बेवहाय दुखु मोनोब्लाबो राहा गैया। जोंहा मिजिं थानो हागौ जे जोङो थैजानो बायो बेबायदि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म मानगोनां गेदेमा बिथांमोन बायदि सुबुं गुन गोनां सुबुं बे सुबुं बा बिथांमोन बायदि सुबुंखौ जोङो अराय सम जोंनि बर' समाजाव बर' हारियाव गोथां जाना थानायखौ लुबैयो नाथाय राहा गैया। जों थैनायखौ फेजेननो हाया ओंखायनो जोङो दुखु मोननाङो। दा जायखि जाया बिथाङा बर' थुनलाइयाव जि बिहोमाखौ होलांबाय रायथाइ खन्थाइ रायथाइ बिजिरनाय बे बिजाबफोर गोबां बिजाब बिथाङा सोरजिनानै गालांदों बेफोरो जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव मोनसे गोजोर बिसम्बि जानानै थागोन आरो आं बुंनो लुबैगोन बिथांनि फोसावजेननाय 1975 मायथाइयाव अख्रां गंसे नांगौ बे खन्थाइया मोनसे गोथौ सानस्रि गोनां सिम्बलिक खन्थाइनि मोनसे दाहार बुंनो थाङोबा बर' खन्थाइ मुलुगाव बिथाङा सोरजिनानै गालांदों आरो आं फैफिनगोन खन्थाइ बिबारि गावदां सान मोखाङारि बिबार जानानै बेफोर खन्थाइफ्रा बेसेबांबा गोथौ ओंथि गोनां सानस्रि गोनां फरायनानै जाय सुबुंफ्रा मोनथिनो मोनदांनो नाजायो सानस्रिखौ बिथांमोना रोखा जागोन जे बिथाङा बेफोर खन्थाइनि गेजेरजों बर' थुनलाइयाव बर' हारिनो सुबुं समाजनो मा फोरमायलांदों मा होलांदों बियो बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हानाय मालाबाबो जानाय नङा। दा जायखि जाया बिथाङा जोंनि बर'फोरनि बा बर' थुनलाइ मुलुगनि आगोमा थरसे अलंबार हाथरखिमोन। बे आगोमा थरसे अलंबार हाथरखिया थांनाय 2019 मायथाइनि 5 डिसेम्बर खालि सिरिलांबाय नाथाय बिथांनि जि सोरजि फुंखा बियो थालांबाय आरो बिथांनि होलांनाय थुलुंगा आरो बिथांनि होलांनाय जोंनो जि मोनसे लामा बर' थुनलाइ मुलुगाव बर' सुबुंनि गेजेराव बेखौ जोङो लानानै खामानि मावनांगौ बिबान जोंहा दं। दा बिनि थाखाय जोङो बर'नि गासै माहारि आफादफोर गेदेमा सुबुंफोर साननो हनो गोरों सुबुंफोर जों बयबो खौसे जानानै खामानि मावलांनांगोन हाबा मावलांनांगोन मानोना जुजिनाया जोंहा दाबो जोबाखै बर' हारिनि अलखदा दाबो जोबाखै दंबावो बर' हारिनि गेजेराव हिंसा हिंसि राजखान्थिखौ लालायनानै एना एनि जालायनाय बेफोर दाबो दङ। दा बेखौ जों बोरै फोजोबनो बे मोनसे सोंनाय फैदों। दा बेनिनो जोङो आगोर नागिरनानै लामा नागिरनानै जोंहा हाबा मावनांगौ दं। जोंनि गेजेराव जेंना दङ बे जेंनाखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों बोरै फोजोबस्रांनो हायो फोजोबनो हायो आरो गेबें लामा लानानै जोङो हारि सिबिनायनि खामानि मावनायाव गावखौ बोरै बावसोमलांनो हायो बियो समा खोन्थागोन आरो जोङो समजों लोगोसे जोंनि मावनाय खामानिफोरखौबो मावफालांनो नाजालांबाय थानांगोन। आं सानो अब्लानो मानगोनां गेदेमा मुंदांखा थुनलाइगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि बिजिरगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थांखि सानस्रि बा बिथाङा जि मिजिं थांखिखौ लानानै बर' थुनलाइ मुलुगाव आगान सुरबोदोंमोन
बर' थुनलाइ मुलुगाव हाबा मावलांदोंमोन। मोननै बिबान बिदिन्थानि बिथाङा आफादगिरिमोन। दा बे समनि गेजेराव मा मावलांखो, मा फोरोंलांखो, मा जोङो दिन्थिलांखो, बेफोर जों गोसोखांनो गोनां, बावनो हाया जोङो। बियो थारैनो बर'नि जारिमिनाव अराय गोजोर बिसम्बि जानानै थाथों, बेखौ आङो इसोरनाव आर'ज गाबो।